thank you so much. Good evening, first of all. गासैखौबो good evening जासिबाय. 7:50 PM, right? आं दायो नोंथांमोनजों लाइभ फैनो गोनां जादों. Thank you so much सिगांग्रो जे नोंथांमोना 6 view and 6 like. Thank you so much. बाथ्राखौ मोनथियावसो नोंथांमोना लाइक खालामदों आंनि सायाव फोथायनो थानानै thank you. रायजो राजाफोर आं दायो गारि सिङाव दङ, अखा हागासिनो दङ. आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ बानायनायनि खारनाबो जाहैबाय गाबोन 1 एप्रिल, दिनै 31 फार्स्ट, गाबोन 1 एप्रिल 2021 मायथाइनि गाबोननि दिनाव क'क्राझारनि ग्रीनफिल्ड बड'फा नोगोर बड'लेण्ड सेक्रेटारियेट अफिसनि खाथियाव थानाय ग्रीनफिल्ड बड'फा नोगोर बे फिल्डआवहाय मदिजी फैगोन. भारत हादरनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन. जोंनि बे क'क्राझार सिटी अफ पिस बेवहाय फैगोन, नुजाथि फैगोन. फैनायनि खारनाबो बे माबा मोनसे रायजो राजाफोरनो खौरां दैथायनाय, माबा मोनसे बेनिफिट. बिनि खारनानो जेरै हमना ला लामा सामा डेभेलपनि सायावहाय आसामावहाय गोदान बा नैबे गावसिनि सरकारखौ जुदि देरहाहोयोब्ला बिथांमोना मा थांखि लादों नङा होमबा, मेनिफेस्ट'आवहाय फैगोन नैबे इलेक्शननि उनावहाय देरहायोब्ला बिथांमोना मा खामानि मावगोन बेफोरनि सायावहाय माखासे बाथ्रा होफैगोन. अमित शाह बिथाङाबो फैना थांबाय. नोंथांमोननि सायाव आङो लाइभ होगोन. आं नोंथांमोननि सायाव इनफरमेसन होनाया बेनो कि आं बेयाव थांनानै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मदि फैनायसिम लाइभ होगोन. फैनाय समाव मदिया मा बाथ्रा बुंदों बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ होगोन. जायफोर फैनो हायाखै, जायफोर नुजाथि फैनो हायाखै, बिथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना जोंनि BM सोदोब चेनेलनि दारै नुनो मोनगोन. जेरै अमित शाह बिथाङा फैदोंमोन बै समावहाय लाइक खालामना हो एसे. नोंथांमोना जुदि लाइभ माने भिउ खालामदोंबा बा नायदोंब्ला आंनि चेनेलखौ दायो लाइक खालामना होयोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगोन. आरो गुड इभिनिं बाव खेबसेबाव गाबोनहाय लाइभ होगोन आङो. मदि फैनायनि जे इनफरमेसन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना न'आवनो थानानै नायनो हागोन. जायफोर फैनो हायाखै आउट अफ BTC, आउट अफ BTR नि रायजो राजाफोरखौ बुङो, आरो लोगोसे उदालगुरि, बाक्सा आरो चिरां, आरो बिनि गेजेराव क'क्राझाराव थानाय जायफोर रायजो राजाफ्रा खना खनला बेफोर बिथांमोना फैया बा फैनो हानाय नङा, बिथांमोनखौ आङो बुङो कि नोंथांमोना BM सोदोब चेनेल लाइभ खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन बेयावहाय जिखिनि बुंगोन प्रमद बर' सार, आरो बिनि गेजेरावहाय मदिजी सार, प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथाङा जि बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन. बेखौ जोंनि चेनेलनि दारै आं बेखौ फोसावनानै होगोन नोंथांमोननि सिगाङावहाय. नोंथांमोना नुनो मोनगोन. बेसिकेलि दायो माने केम्पेनिं सोलिगासिनो दं नङा होमबा. इलेक्सन खाथि सफैबाय बा जाबायानो इलेक्सनानो. नै 27आव इलेक्सन थांबाय, दा माने आरम्भ जाबाय 27आव. आरो बिनि गेजेराव नैबे 1 एप्रिल गाबोननि दिनावहाय मोननै फेस बिटिआरआ गोग्लैगोन. बेनो जाबाय उदालगुरि आरो बेनो जाबाय माजबाद. बे मोननै LACआ गोग्लैगोन माने BTR निफ्राय बा BTC निफ्राय. आरो बिनि गेजेराव 6 एप्रिलाव जाहैगोन मा BTAD एबा BTR नि बा BTC नि इलेक्सन. गासै 10टा इलेक्सन, 10टा बे जाहैगोन आरोना. स' नोंथांमोनहा जेसे हायो बे नैबे लाइभ भिडिअखौ शेयार खालामना हो वाट्सएपआव, आरो लोगोसे वाट्सएप ग्रुपआव, आरो लोगोसे स्टेटासआव, जाहाथे बयबो इनफरमेसनखौ मोनो. गाबोननि लाइभआवहाय गासैबो रायजो राजाफ्रा आंजों जइन जायो, गासैबो रायजो राजाफ्रा आंखौ मदद खालामो. गाबोननि दिनावहाय नोंथांमोना जिखिनि मदद खालामनो गोसो नोंथांमोना बे शेयार बाटनखौ शेयार खालामना होबानो, लाइक खालामना होबानो आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन. जाहाथे बयनिसिमबो सौहैथों जोंनि बे भिडिअ खालामनाय थांखिया, बयनिसिमबो मोनहैथों जोंनि बे भिडिअ खालामनाया. बेनो आंनि थाखाय नोंसिनिसिम मोनसे मेसेज बे हरनि समाव 7:55. आरो लोगोसे नोंथांमोनहा अके नोंथांमोनखौ नङा, आं नोंथांमोननियाव सोंनो सानो नोंथांमोना सोर ओंखाम जाखांखो आरो मा ओंख्रिजों, आरो फिननायखौबो होखानोसै. नोंथांमोना सोंगोनलायगोन आदा नों मा ओंख्रि जाखो,
स' आं बुंनोसै आङो दायो ओंखाम जायाखै आं गारि सिङावनो दङ दा संनानै जाहैगोन आङो आरो मेंनायबो खोब मेंसोबाय आङो क'क्राझार दतमायाव थांदोंमोन खोब अखा हासोगारदों थेंक इउ स' माच गाइस लाइभ थानायनि थाखाय बाय बाय